बाक्सा जिल्लानि गरेस्वर थाना सिंनि सुरुपुर खुलसियाव खामानि मावनानै न' फारसे साइकेलजों फैबाय थानाय समावनो बगामाथिनिफ्राय लावखार ओंखाम जानानै फैनाय AS-01HC 6891 नम्बरनि गंसे मेक्सिम' गारिया गजेनरेखा मुंनि सासे सुबुंखौ सौख्लायनानै गालाङो। गारिजों सौजानाय गजेनरेखा मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। खौरां मोननाय बायदिब्ला गजेनरेखाखौ सौख्लायनानै खारखोमादोंमोन मेक्सिम' गारिया, नाथाय जायगानि सुबुंफ्रा होसोनानै हमनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला ड्राइभारा खारखोमानानै दङ। बे जाथायनि खौरां मोननानै गरेस्वरनि पुलिसआ जाथाय जायगायाव थांनानै नुजाथि होयो आरो AS-01HC 6891 नम्बरनि गारिखौ थानायाव लानानै फैयो। ৰাতিপুৱা হাজিৰা কৰিব আহে তেওঁ সদায় তাতে সৰু ফুলচুকি এইফালে হাজিৰা কৰে ৰেগুলাৰ। এনেকৈ ঘৰত উভতি গৈ আছিল, যাওঁতে আৰু পিকনিকৰ গাড়ী আহি খুন্দা মাৰি দিলে। হয়তো মদ চদ খাই আছিল নেকি গাড়ী ড্ৰাইভাৰটোৱে। তেওঁৰ লোকজন ক'ত আছে? লোকজন ক'ত আছে? নিহত হোৱা লোকজন ক'ত আছে? এতিয়া বৰ্তমান থানাতে আছে, গুৰেশ্বৰ থানা পুলিচৰ জিম্মাত।